खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि नोंथांमोना मिथिगौ जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया फैगौ 2025 इं मायथाइनि 27 जानुवारियाव आबुं 5 बोसोर जानो थांगासिनो दं आरो बे आबुं 5 बोसोर जानो थांनायखौ लानानै बे समाव बिटिआर सरकारा बे समाव गुबुन गुबुन बियाबफोराव थामहिनबा मोनब्रैजि बियाबाव रेलि हाबाफारि लानो थाखाय बिथांखि लानायखौ फोरमायदों बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आरो 27 जानुवारियाव बे हाबाफारिखौनो गाजा गोमजायै फालिनो थाखाय थियारि जादों होननानै फोरमायथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। আমি 27 জানুৱাৰীত বিটিআৰ যিটো একৰ্ড এই একৰ্ডটো সেলিব্ৰেট কৰিম আৰু ইয়াত আমি প্ৰগ্ৰাম কিছুমান সেটিং কৰিছোঁ। পুৱাৰ ভাগত আমাৰ এটা শান্তি ৰেলী হ'ব 40টা সমষ্টিত आरो बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि माखासे मानि दफा मावफुंनाय आरो बेसेबां जाफुंसारनो हाखो माबे दफाफोरखौ मावफुंनाय जाखो आरो बे आयदाखौ लानानै गुवारै फोरमायथिनाय हाबाफारि लादों फैगौ 27 जानुवारियाव आरो बे 27 जानुवारियाव गोबां हाबाफारिखौ लानानै मावफुंनाय जागोनखौ फोरमायथिदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों जे 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथानि असिलाजों गुबुन गुबुन बियाबाव थामहिनबा मोन 40 बियाबाव बे समाव गोबां हाबाफारि थामहिनबा रेली हाबाफारि लानाय जादोंखौ फोरमायथिदों आरो बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिदों जे फैगौ 28 जानुवारि बे 28 जानुवारि बे जानुवारियाव जे लुफुं जाबाय थानाय जे एमसिएलए आरो इएमनि जे मावख' बे मावख'खौबो बेखेवनाय जागोन आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव होननानै फोरमायथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। 28 তাৰিখে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ উপস্থিতিত আমাৰ ইতিমধ্যে নিৰ্মিত হোৱা এমচিএলএ কোৱাৰ্টাৰৰ সিদিনা ওপেনিং হ'ব। बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिनायखौ नुनो मोनदों जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि गोबां दफाफोरानो मावफुं जाबाय आद्रा माखासे मानि दफाफोर दंबावो नाथाय बे समाव माबे दफाखौ आबुङै मावफुंनाय जाखो आरो बबे दफाया मावफुंनायनि लामायाव बेनि सायाव रोखा सावरायनाय जागोन 27 जानुवारियाव होननानै फोरमायथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। दानिया फैदो बिथाङा बिटिआर गोजोन गोरोबथा सेलिब्रेशन आरो फैगौ 28 जानुवारि 2025 मायथाइयाव जे हरनागुरियाव लुफुंबाय थानाय एमसिएलएनि खथा बे खथा बेखेवनायनि आयदायाव बिथाङा मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। আমি 27 জানুৱাৰীত বিটিআৰ যিটো একৰ্ড এই একৰ্ডটো সেলিব্ৰেট কৰিম আৰু ইয়াত আমি প্ৰগ্ৰাম কিছুমান সেটিং কৰিছোঁ। পুৱাৰ ভাগত আমাৰ এটা শান্তি ৰেলী হ'ব 40টা সমষ্টিত আৰু গধূলিৰ সময়ত আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টেল এৱাৰ্ডবিলাক আমি আমাৰ বৰ্ষপূৰ্তি দিয়া নাছিলোঁ কিন্তু সিদিনা আমি আমাৰ 40টা ডিপাৰ্টমেণ্টেল এৱাৰ্ডবিলাক সম্বৰ্ধনাবিলাক আমি সিদিনা 3টা বজাৰ পিছত কালচাৰেল কমপ্লেক্সত দিয়া হ'ব আৰু 28 তাৰিখে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ উপস্থিতিত আমাৰ ইতিমধ্যে নিৰ্মিত হোৱা এমচিএলএ কোৱাৰ্টাৰৰ সিদিনা ওপেনিং হ'ব আৰু তাৰ পিছত বহুত ডাঙৰ এটা পাব্লিক গেডাৰিঙত এই 5 বছৰ যে আমি হ'বলৈ গৈ আছে আমাৰ সরকার আৰু লগতে শান্তি চুক্তিটো যে 5 বছৰ হ'ল ইয়াত যে যিটো উদ্দেশ্যত চুক্তি কৰিছিলে এই উদ্দেশ্যটোতে সম্পূৰ্ণভাৱে সফল হৈছে শান্তি সম্প্ৰীতি নিৰাপত্তা সকলো দিশত এই কথাখিনি অহা 28 তাৰিখত মুখ্যমন্ত্ৰীৰ উপস্থিতিত আমি সকলো সেলিব্ৰেট কৰিম।